दोखो मोसाहैगोन लोंखावहैगोन बाजै दोखो रंजाहैगोन लोंखावहैगोन जा जानो हाया खिनो हाया या रोनावबायसो थाफ्लांदों आंबो भारा मारिनो थांनो गोनां सानजौलायसो लांबाय बे हिनजावनि ओंखाम संनायाबा जादोंना जायाखैलाय दैलोलोसो बेबो एडभान्स रानि बिमा रानि माने रानि जागोन ना राजा राजाखौनो एडभान्स राजा बिमा ओंखाम जाबायना खोनादोंना खोनायाखैलाय थालमुरिनिबो मानसियाबो It's just disgusting. I don't know how to cook anything. I have no idea how to cook this curry. Very disgusting. How about the taste? 그래, 감사합니다. 아야, 까부자긴 가마. 뭐당 써봉도. 마마 송너 카우너. 하타포 타페 많으자요. 가호에 탑부시가라. 저답니다 사는. 반루아노 고야몬. 하타 송너 아리노 많으자요 나마. 너 다니죠 살아가오 하늘을 답답해 상마당 미시냐 운동그래빠 타근 바바 미시냐 타그랑 상마당 What the hell are you talking? 앙콘 써봉도 마나도 송나자야 복기바이 타건 송나자ฉันรู้ว่ามีดิฉันเป็นลาตึงไม่ดีรู้สึกเป็น된다는 거보다 마바프라 아이템프라